पिपिएल दोलोआ मोनसे संग्रामनिफ्राय जोनोम जानाय मोनसे दोलो। बावहाय बर' हारिनि थामोनथा, रैखाथि, जौगानाय गासैखौबो लानानै पिपिएल दोलोआ सिगांगासिनो दङ। दिनैहाय बे बिर सिलागां बसुमतारी जोंनि बड' लिबारेसन टाइगार्सनि गिबिसिन चेयारमेन, गायसनगिरि चेयारमेन बिथांनि रुंसारि सान दिनैहाय। बिथांखौ जे जों अबथिरायै खोमानानै लानांदों, बै समाव उदखारिनि गाग्लोबनायाव बिथाङा जिउ खोमानो गोनां जादोंमोन 1997 मायथाइयाव। दा बिथाङा हयथ' थाबावनायमोनबा बर' माहारिनो गोबां बेबायदि बिहोमा होलांनो हाबावगौमोन। नाथाय जिहेतु बिथाङा अबथिरा मुंख्लं जालांबाय, इयुन जोलैनो मोनसे थुलुंगानि बिथाङा सर्स जानानै थालांबाय। हारिनि थाखाय जिउ बावनानै बिथाङा बर' माहारिखौ रैखाथि होनाय, जौगाहोनाय बा बर' माहारिनि जोंनि राजखान्थियारि, समाजखान्थियारि, रांखान्थियारि, हारिमुवारि जे मोन्थाइफोर दं, बे मोन्थाइफोरखौ जों बिख'नानै लानायाव बिथाङा जे जिउखौ बावलांदों, बेसेन गोसा जिउखौ, बिथांनि मुंख्लं जालांनाया जोंखौ बयखौबो थुलुंगा होयो। दिनैहाय जिहेतु पिपिएल दोलोआ सरकाराव दङ, सिमोनहाय बिथांमोना मिथियो जे बिथांनि मुसुखाखौ बेखेवनानै होफैदों जोंनि मानगोनां चिफ सारआ, प्रमद बर' बिथाङा। बेबायदिनो बिथांनि जे नैबे जे जायगायाव बिथांखौ बेयाव फबनाय जादों, बिर सिलागां बसुमतारीखौ, बेखौ जौगाखांहोनायावहाय जोंनि सरकारा जेब्लायबो इनिसियेटिभ लालांबाय थागोन। आरो नोंथाङा जेखौ होनदों, बिथांनि सान्थौ सानस्रि आरो मावलांनायखौ प्रसार खालामनो थाखाय सारा बड'लेण्डआवनो बिथांनि मुङैहाय मिनि स्टेडियाम गायसननानैहाय बिथांनि मुंख्लं जालांनायखौ अराय गोजोर खालामनो, बिथांनि जिउखौ जिउ आरो जारिमिनखौ मावलांनायखौ अराय गोजोर खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ जोंनि पिपिएल सरकारा लानो नाजादों।